যতনো खुनुजावो যতনো आरो भाई माजाक फाइनाय सिनि ताकuk যতনো आंथ' तुमा पद तं खिया गजाबा যতनो नो भाई माजाक फाइनाय सिनि ओ तिनि जयनि प्रोग्राम फाइनाय रक न যतनो आनि खा कुफुरबाय যतनो केबा आनि अक्रा साकरांखौ आं लामसक जावो अक्रा साकरांखौ खुलुमजावो सरि इनके रायखौनो जारा आनि साक सालायफोर नंखे आनि थामजागमा ते रजावो इनके आं बीजेपी नि याकाइमा फाइमानि कारण इनके 2013 नि सिं आं प्रथम बीजेपी खाइजावो प्रार्थीबो बीसी इलेक्शन ग्रावो आफ्रां बासाजात बासावै बनि पराय आं कम्युनिकेशन माने जुगाजुग इsak नामालिया माने आनि आर्थिक दुर्बलतानि बाङै किसा बरक बाय कम्युनिकेशन कम हा बनि पराय बर आनो नाहफिलाहा नाहमानि बाङै आं सामुं टांफिलाहा पन्चायतआवबो मुटामुटि सामुं टांलाहा बनि पराय बर आनो याकाइ रहलाहा माने गानि हमाले सामुं नांजालिया हाय इनके आं थांपासि बर आनो कुनो रेसपन्स रलिया नातिया कक सालाहा इनके आनो बर मुंसा सामुं सुबजागलिया हाय आनि ककनो मुंसा बर गयनो खाइलिया बो हायिं जागलाहा इनके आं ओमा हाय पार्टीबो तंग्रालिया सिनि थानसानि मारि सिनि ताबक सिनि हानो रखा नांलाहा इनके जों थांसामांनाय हायनि बाङैनो आं ताबक बगाग्रानि जे बनि सामुं टांमानो नुहवै आं सिनि थासानि मारिवा थांसिनाय हे आं याफोरै सेवै फायजालाहा जरा के आगे बीजेपी नि तमा पोस्ट रो आनि आगे नि पोस्ट दं मानि इनके जीएस दं मानि बुथ प्रेसिडेंट नि जीएस जनरल सेक्रेटारि उ पद तंजामानि